लोगोफोर सरि दे दिनैसो नुजाफैलायबाय भिडिअखौनो हगारनो सानबाबो माने हगारनो हायाखै आरोना आङो माने भिडिअखौनो बानायनो गोसो जायाखै। भिडिअ हगारैनि जाहोनानो जाबाय जोङो मामानि हिन्जाव आनै थैदों आरोना लोगोफोर एकदम गोसोखौनो मोजां मोनथाराखै। गोसोफोरा मोजाङै थाबासो भिडिअफोरखौबो बानायनो गोसो जायो लोगोफोर। आनैबाबो एकदम लोगो बायसिमोन आरोना लोगोफोर बैसो जाबायमोन देनाय फुजाफोर जाबाबो माबा माबि खर्मफोर जाबाबो बिसोरजोंनो थाङोमोन आरोना आनैमोनजोंनो ओमफ्राय ज'-ज'नो ना सारोमोन ओमफ्राय आंखौ खबर लाबाय थायोमोन आरोना फनाव माने सानफ्रोमबो हरनाय बायसियानो आरोना पुतला बानायदोंना बानायाखै होननानै खबर लाबाय थायोमोन बियो आंखौ। दिनैबो भिडिअखौनो बानायनो गोसो गैयामोन लोगोफोर नाथाय नोंथांमोनखौबो आरो गोसोखांबाय थायोना बेनिखायनो सुंद'यैबाबो दसे लाबोबाय आरोना लोगोफोर। माथो बुंबावनो आरो लोगोफोर मानसिनि जिउ माला मा जायो जेबो गेरेन्टियानो गैया। आंहाबोसो एसे सानाय सुनाय जाबाय दङ लोगोफोर एकदम मा बुंबावनो जेथिंबो माने प्रब्लेम टेनसन मोनसे जाबाय थायोलै लोगोफोर। दे होमबा लोगोफोर दिनै भिडिअआ गुसुं जागोन दे आरो बिदिनो ओरैनो जाबा जुबा बानायना दोनबाय आरोना बारा मोजाङै बानायनो हायासै थेवब्लाबो नायसाबदो बेखौनो। मा बेफोरखौ मा होनना बुंदों नों टिल्लु? बिजुलियालाय मानो गाज्रि मोननो? औ आब' बिजुलिया गाज्रि मोनगोन खोमा बेनो खिन्थानाङा दे आं सिरि सिरि फानखोमानानै नोंनो फैसाखौ होगोन नाथाय नोङो बिजुलिनो मालाबाबो खिन्थानाङा। टिल्लु बे खोजानाया जोंनिसो बेयाव बिजुलिया गाज्रि मोननांगौ मा खोथा दङ? जोंसो मोनदों खोजानाखौ बियो मोनाखै मिथिबाय जोंनिसो खोजाना बियो। नंगौ आब' मोनथिगौ थेवब्लाबो दा बियो गावनिसो साना लायो जेनेबा दा गागाया हाबा जाफैबाय ना जोंनि न'आव दा माने बियो जोंनिल' सानो आंनि आरो बिनिल' सानो। टिल्लु बेफोरबायदि सानबा जागोन नामा? खोजानाखौ जोंसो मोनदों खोजानाया जोंनिसो गोसो जाबा जों दानो लाबोनो हागौ। आंजों मोस्रोमजोंसो मोनदों खोजानाखौ नोंबो मोनबावाखैसो। जोंनिसो मोन्थाय दङ बेखौ फाननो बेखौ लानो। आब' आं मोनथिगौ थेवब्लाबो दा बिजुलिया गावनिसो सानोना गावनि माने जोंनिसो सानो। आब' नों जुदि दानो खोजानाखौ लाङोना बा खोजानाखौ फाननानै आं नोंनो फैसा हरोना बेसेबा हांगामा जागोनलै आब'। बिजुलिजों आंजों नांज्लायनाय जाबाय थागोन जोंना संसारा मोजाङानो जानाय नङा। अननानै आब' नों बुजि आं हरगोन ना सिरि सिरि बियो मोनथिनाय नङा। बेसेबा नांज्लायनाय जाखागोन नोंनो जुदि खोजानाखौ फाननानै फैसा हरदों होनना मोनथिबाथाय जोंना संसारा गाज्रि जालागोन बिदिबा। अननानै जोंफोरखौ बेफोरबायदि माबा नाङा। अरे नों बेफोरबायदि बुंबानो जागोन नामा टिल्लु? खोजानाखौ जोंनोबो नांगौ जोंसो मोनदों जोंनिसो मोन्थाय दङ बे बिजुलिनि मोन्थाय गैया जेबो। थेवब्लाबोथ' आं नोंसोरनोबो होगोन ना भागोथाम खालामनांगोन खोजानाखौ नोंनि भागोसे आंनि भागोसे आरो मोस्रोमनि भागोसे। बे खोजानाखौ फाननो थाखाय बे खोजानाखौ लाबोनो थाखाय बिजुलिखौसो सोंनांगौ जाबाय नामा? जोंसो मोनदों खोजानाखौ आरो इसोरा जोंनोसो होदों मिथिबाय बिनो होआखै। आब' नों बुजिलै दाबायसेयाव जुदि आं नोंसोरनो खोजानाखौ रानना होयो ना बेसेबा माबा माबि जाखागोन आब'। प्लिज ना अननानै आं बिजुलिखौ जोबोद मोजां मोनो बि जुदि आंखौ नागारना थाङोबा मा जागोन? होमबा मा खोजानाया दा मा जागोन जों मोना नामा एसेबो? मोनगोन ना आब' आं नोंसोरनो सिरि सिरि फानखुमानानै फैसा होगोन। फैसाखौलाय मानो खोजानाखौ नांगौमोन ना जोंनोबो। बेफोरबायदि नङा टिल्लु खोजानाखौ जोंनोबो नांगौ नोंनोबो होगोन ना साथामबो रानना लागोन। आरो बिजुलिया मा जेनेबा नों बुंनो हाया नामा जोंसो मोनदोंमोन होननानै खोजानाखौ? बुंबाबो आरो दा जोंनि न'आवनो मोनदोंना। जोंनि न'आवनो मोनदों जोंनि न'आव मोनबाबोथ' जोंसो मोनदोंना आरो लामायावसो मोनदों। मा बुंदों नों बेफोरखौ टिल्लु? दे आब' दोनथ'नि आं नै बिथिंजायसो रायज्लायफैदों दा आरो बिजुलिया आंखौ नागिरगोन खोनागोन अबावबा। टिल्लु नोङो बिजुलिखौ एथ'ग्राब गियो? आब' माथो खालामबावनो आरो हाजारबाबो आं बेखौ हाबा खालामबाय बेजोंनो आं मोजाङै रुजु रुमुयै संसार जालांनो सानो। बे जिउआव नांज्लायनो खमज्लायनो जेबो गोसो गैया आंहा बेनिखायनो आब' प्लिज अननानै जोंफोरखौ नांज्लाय होनाङा। नांज्लाय होनाङा? आं नोंसोरखौ जेबो नांज्लाय होआलै टिल्लु खोजानाखौ जेनेबा आं नोंसोरनोबोथ' होबोगोन ना। दे लागिबा नोंसोरनो आं एसे बुरजाखौनो होबोगोन दे। आं नोंसोरनो गरसेबो होआबासो नोंसोर आंखौ गाज्रि मोननांगौमोन। दादि आब' बिजुलिनो नांजोबगौनो। बे बिजुलिया मा लभिया नामा? लभिया माने माथो बुंबावनो आरो आब'। लभियानो बियो हा जोंफोर मोननाय खोजानाखौ बियोसो मा लाजोबनो नागिरदों। बेफोरबायदिबा जायाना। दा नै नोंसा गुमैनो एसे फैसा नांगौ जादोंनो आङो होगोन होनना बुंदों दा मा जागोन? आब' नों टेनसन खालामनाङा आं सिरि सिरि फानखुमाना होगोन ना। नोंथ' एसेल'सो फानखुमानो हागोन गरसेबा गरनै बाखिखिनिखौ जोंनोबो नांगौ टिल्लु। मा बेलाय बिजुलिया बेफोरबायदि खालामबा जागोन नामा? आं
बिजुलिखौ बेफोरबायदि सानाखैमोनलै टिल्लु। सानाखैमोन आंबो, थेवब्लाबो दा आब' हाजारबाबो आं बेखौ हाबा खालामबाय। हाजारखि मोजांबाबो गाज्रिबाबो दा बियो आंनि हिनजाव, बिजोंनो मोजाङै अनज्लायना थानांसिगोन। लैथोसेयानो बेस्टमोन आंनि थाखाय। नाथाय नोङो बे बिजुलिनि महरखौ नायनानै हाबा खालामना दा मा जाखो? खामानिफोरखौबो मावबांनो नागिरा, नोंखौसो थिनबाय थायो। आं नोंखौ बुंनो होननानै आं बुङाखैमोन, दिनैसो बुंबाय। बांद्राय खर'आव गाखोनो होनाङा टिल्लु, मिथिबाय? नों मानो एसेबां गियो बेखौ? गिनायालाय गिया, थेवब्लाबो नांज्लायनाय खमज्लायनाय जानो गियो आङो। गाज्रि मोननानै जुदि आंखौ माथो होआ जाना थायो, आंखौ जुदि नागारना थाङो, मा जागोन होनबाने आब'? बेफोरबायदि जाबा मोजां मोनगोन नामा नोङो आंखौ? मोजांथ' मोना, थेवब्लाबो आरो एसेबांबो बेफोरबायदि जानाङा ना। नोङो बिजुलिखौ एसे बुजाय टिल्लु। खजानाखौ जोंफोर होआ नङा, होगोन। जोंफोर साथामबो राननांगोन। आरो नों बुंबानो जाबाय, खजानाखौ आं मोनाखै, बिसोर आब'मोनासो मोनदों होननानै बुंबानो जाबाय। दे आब', आं उनाव रायज्लायगोन दे। आंखौ दा माबा बिजुलिया नागिरबाय थागोन ओंखाम जानो। आं नोंनो फैसाखौ होगोन दे, नों टेनसन लानाङा। फैसाखौ खिन्थु नांगोन दे टिल्लु, होनांगोन आंनो। आरो लाइमोन आब'नोबो नांगौनो, आं हराबा गाज्रि मोनगोन। दे दोनथ'नाय आब'। दे। जारला जाबाय दै, मा जाबावनो दा? बे आब'आबो आरो मानोथ' लुबैबावदों खजानाखौ? दा आब'नि थाखाय नांज्लायनाय जागोन ना। आं बिजुलिजों गाज्रि जानोनो गोसो गैया। र' हरगोन र'। आं सिरि खावखुमानानैबाबो हरनांसिगोन, नङाबा जानाय नंला। आबै, नोङो माइरं एसे लाबोनायखौनो थां संहैदो। आंबो उखैबाय, नैबे अमायाबो उखैबाय। आदार बिबाय दङ आबै, अमाया दहायनिफ्रायनो। ओमफ्राय खालि आंनिल' उन। माबा आं खाना दोननो सानदोंमोन, नाथाय खायासैलै। माबा खायाबाबो जागोन ना? नङा, सोरानो एसेबां गोमोन अमा जाखो बिलाय? दा माइरंआनो सेरसेल'। सेरसे माइरंनि आहामखौलाय नोंसो जागोन ना आंसो जागोन ना बे अमायासो जागोन दे? बे अमायाथ' गोबां जाखागोनहाय, बेसेल' ओंखामजों कि उदै बुंगोन? जानोसै आरो आबै, जिखिनिखौ दङ बेखौनो जोङो साथामबो राननानै जानोसै। थां आबै, संबाय थां। अमाखौ थां हगारना फै। सोरनिबा जाखो, जों जाहोबाय थानो हायाना। जों जानोनो माइरं थोआ, आरो बेसेबां गिदिर अमाखौलाय जोंफोर बोरै फिसिनो हानो दे? अबावबा दोनहैना फै, सोरनिबा अमा। नाङालै आबै, आंनि गोमोनथार जाबाय। बिनि बिगोमाया फैबाथाय होगोन, नङाबा होआ। एसेबां गिदिर अमाखौ आं जाहोबाय थानो हायालै आबौ। थाथ' बेयावनो, राननानैबाबो थादो। आं होगोन आंनि बाहागोखौनो। बेखौ दा हगारना फैबाथाय सोरबाफोर लांनानै फानहैगोनसो, ओमफ्राय जागोनसो। थाथो, बिगोमाया फैबाथाय बेखौ लांथो। बिगोमायाबाबोथ' बेखौ फाननानै जाखागोन ना। थेवब्लाबो बिगोमानि बाथ्राया एसे आलादा जायोना आबै। बिसोरो आदार होननानै फिसिदों मादों उन्दैनिफ्रायनो। बिसोरनि मोन्थाय दङना, फानदो। नाथाय गुबुनफोरनिथ' मोन्थाय गैयाना। नोंनियाबा खालि बिदिनोसै। खेबसेबो मावजि फिसा मानै लाबोदोंमोन साला। सोर पापिफोराबा हगारना गालाङो गोरलै बिमानि गाइखेर गारियावनो। दा बिसोरो बेमार जानानै थैनायखायसो, नङाबा माखौ जानानै थागौमोन दे बिसोरबो। आंहा आंनि बाहागोखौनो होगौमोन आरोलै आबै। मा नों उनखांखां मोना आरो? उनखांखां मोननालाय मा जानो दे? जों मानसिफोरनोनो जानो थोआबा, जोंनो मोनजायाबा, आरो मा एसेबां गोमोन खालामना लाखो नोङो, हा? आं खाना दोनै थां, उन खिग्ला जोबगोन अबाबा। दोनहैनि र', थेवब्लाबो नों बेखौ सिरि हगारखुमानाङा दे आबै। मा जाबावनो, हगारा दे, हगारा। हगारखानाङाबो। नोंखौ खाना दोनदिनि। बिराद अनसैहाय गथ'आनो। सैमायानो जा, मावजियानो जा, अमायानो जा, बा मानसियानो जा, गासैखौबो अनजोबो गथ'आ। गावगाया जानो गारैबो गुबुननो होयो। दा जोंनोनो थोआ, जोंनो ओंखाम मोनजाया। एसेबां गिदिर अमाखौ बोरै फिसिनांगौ जाखो देनाय जोंफोरो? मोनसे बाथ्रा, खजानाखौ आं सानना दोननांगौमोनहाय। अबावबा गोमानोबो हानाय, मोजाङै सानना दोननांगोन आं। थिक मालाबा बिसोर खावनोबो हानाय। बिबारि बाजि आरो मोस्रोम बाजि मोना। जेनेबा आलमारिनि साबियाथ' बेफोरावनो थायोना मालाबा। बिसोर जुदि आं गैयियाव सिरि खावखुमायो, मा जागोन दिनै? ओरैनोबा फैसा नांगौ जासोदोंहाय, न' गिदिर लुनांगौ, गारि दामिनि बायनांगौ। रावनोबो हरनो हाया, खजानाया जोंनिसो। सानना दोननांगोन र' आं खजानाखौ। टिल्लुनोबो खिन्थाया आं सानना दोनजोबगोन। नाथाय खजानाखौ सानखालि रावबो थानो मोननाय नङा न'आव। मोस्रोम बाजै मोनाबो दाबो थांलाना बाल। गाबोनसो थांगोन होनदों, नङाबा आं दिनैनो सानना दोनगौमोन।
थिलुखौ सगाव थांनो होनानै गरसे गरसे सानना दोनगोन आंथ' दा गिनायसो मोनबाय दङ र'। बिसिनि बिब'मोनाबो फैबाय दङना फैबाय थागोन आरो बिनि बिबथैखौबो मार गियो आं थाख्लाखौ बोरैबाथार आरो बिमादैयाबो एसे लुफिया टाइपनि फैबाथाय एकदम जासिन जानो नागिरो फैजानोनो बासै आङो बे थाख्लाखौ। सना ओंखाम जाबाय? औ जाबायथ' आरो नोंहालाय अबावथो थांनायमोन नोंखौ नागिरबायसो दंमोन आङो। ओमफ्राय दुब्लिथिंजाय थांदोंमोन आं मानोथो फन हराखै आंनो? उनाव जासिगोन दे बेयो होननानै खामासै आं। ओमफ्राय नों जाबाय ओंखाम? जाबायथ' र' नेबाय थानो हायो नामा एफा उखैखादों आंखौ। आंखौबो उखैनाय मोनसोदों जानोसै दे आंबो खुरै थांसना। थां नों हारसिं खुरना जाहै आरो खुरना जानो बायोबा थां नोंसोर बाजैखौ खुरना होनो हो। नोंनो होदो खुरनानै। आं बाबाय माबा मानोथ' दहायनो फैदिया मा खालामनो थाहैनायमोन जानाय टाइमावनो फैनांगौ ना होमबासो खुरना होगोन। दे सोर संनाय ओंखामखौलाय? बाजैयानो संदों माने आंनो संनो नागिरदोंमोन टिलु बाजैया बुंबायना आरो नों संलायाबाबो जागोन दे आं संनो होननानै बेनिखायनो आं सङासै आरो। हा थांदे नोंहा माथो ओंखाम उखैदोंनो थां आरो खुरना जा माथोखाय थोरसि गंसे लादो ओमफ्राय कुकारावनो ओंखाम दंखायो आरो ओंख्रिया सारायाव दङ लाना जाबानो जाबाय। दे बे टिल्लुखौबो मा बुंबावनो ओंखामखौनो खुरना जानो हाया ओंखाम खुरना जानोखौनो एसेबां बायो नालाय मालाबा जोंहानि रामोन दादाया बेफोरबायदि नङा संनाबो होयो खुरनाबो होयो आंथ' बेसेबा आजादिसो देरखादों हारसिं उन्दु उन्दुल' जाबाय थायोमोन दा आरो हाबा जानायनि उनाव बेफोरबायदिलाय अबाव मोनबावनो फारसेथिंजाय टिल्लुआबो बादुलाथार एसेबो हेल्पखौनो खालामनो नागिरा आं बुंबासो हिनजावखौनो एसेबो अननोबो ओंखारा खोमाहाय बाला जोंहा दाबासि जानांगौ साल्ला बै लैथोसि बुरियासो होबा मोजां मोनबाय उनफोराव जोंहा आदाखौ गारलांगोनसो खोमाहाय बियो बिराद सालुसो बियो ओरैनोसो आब्रि रखम जाफ्लायो सिं सिं बिराद सैथान सोरबाफोर धोनि हौवाजों सौरोबा फुरा गारबोखागोन।